हायोनफ्रा साब्रै मोनसे गारियाव थांबाय थानाया बोरै जागोन न' सानाङा गाइस साब्रै थानाया मामुलि नङा साब्रै गाइस साब्रै थ' गाइस जों गारिनि अभाबावसो इदि साब्रै गाखोनो गोनां जादों आरोना गाइस माने गारि गैया बेनिखायनो साब्रै अभाबाव गारि माने आंनि गारिया दंमोन बे प्लेटिना सार ना प्लेटिनिया मिथिखायो मानसि रोगाग्रा गारिखा माने जोंहानि गारिया माने थाव गैया बेनिखायनो साब्रै गाखोनो गोनां जाबाय स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थादो आरो लोगोसे बेल आइकनफोरखौ प्रेस खालामलाबायदो आरोना लोगोसे नायबाय थादो नै जोंना लोगोफोरा फंबायफ्रा स' गाइस बे इन्टारटेनमेन्टनिसोमोन भिडिअआ स' नोंथांमोना जोबजासे नायबाय थादो भिडिअखौ